खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ दिनै आंनि बे चेनेलाव फिन खनसेबाव आं बरायफिनबाय। दिनै आङो मोनसे सुंद' भिडिअ लाबोदों आरो बे भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना सोरबाफोर खोनाबायबो जानो हागौ जे अरुणाचलनि पासिघाटआवहाय सासे आइजो दङ जाय आइजो बिथांजोआ नेचारेलि मोननाय मिथिंगा बिखायाव मोननाय बिफां बिलाइ बिगुर देन्था बेजोंनो मुलि बानायनानै गोबां गिदिर गिदिर बेमारफोरखौहाय फाहामो। दा आं बे भिडिअखौ बानायनायनि जाहोना बेनो जाहैबाय नोंगौ बियो बेबायदि गोबां बेमार थायो जायफोर बेमारखौ जोङो हाजार डाक्टार देखायब्लाबो फाहामनो हाया। माखासे बिदि बेमार थायो जायनि थाखाय जों अजा सजाबो हमनो गोनां जायो। दा बेखायनो सोरबाफोर जुदि नोंथांमोननि सिनायनाय न'खरनि सोरबा दङब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनो हागोन। जोबजासिम नायनायनि उनावहाय आं बेयाव बुंगोन जे माबोरै बेयाव थांनांगौ, माबायदि देखायनांगौ, माबायदि मुलि होयो, मुलिखौ माबायदि जानांगौ, आं बेखौ मोजाङै जेसेबां हायो बे सुंद' भिडिअआवनो आं फोरमायगोन। दा नोंथांमोना मोजां मोनोब्ला बेखौ शेयार खालामनानै लाबानो जाबाय। दा बिथां आइजोआ जाहैबाय पासिघाटआवनो थायो, एकदम पासिघाट टाउनावनो। सनिबार आरो मंगलबारावल' बिथांजोआ पेसेन्टफोरखौ नायो आरोखि। दा सनिबार आरो मंगलबारबाबो सोरबाफोर जुदि सिगां फैनो गोसो दंब्ला फैनो हागोन, फैनानै थानोबो हायो टाउनावहाय हटेलफ्राव थानानै। दा बेवहाय मोनसे टिकेट सिस्टेम जायो आरो टिकेटखौ नों सानसे सिगांबो लानो हायो, सासेयाव एक्सट्रा खरि लायो। बेखौ लानानै सिरियाल नाम्बार गाबज्रिगोन, सिरियाल नाम्बार बायदि थांनानै देखायबानो जाबाय आरो। दा बेयावहाय मोनसे सरासनस्रा फोसावनाय आरो जे बेखौ बिथांजोआबो बे खोथाखौ बुंखायो। सेथि खोथायानो जाहैबाय जायफ्रा अलरेडि अपारेसन जानाय दङ बिथांमोना बे मुलिखौ जानाङा। बिथांजोआ बेखौ बुंखादों। मानोना बिथांजोनि मुलिया जानो हागौ बिफां बिलाइ दालाइ बेन्दों जानो हागौ, नाथाय बिथांजोनि मुलिया जोबोद स्ट्रं आरोखि, जोबोद स्ट्रं। ओंखायनो बिथांजोआ बुंखायो जे हायोबा आंनिखौ जुदि अपारेसन खालामनाय दङब्ला लानाङा होननानै बुङो आरोखि। आरो जुदि सोरनाबा अपारेसन गैयाब्ला दस्रा डाक्टारनि मुलिबो जागासिनो दङब्ला बे अरजाया, बेखौ बे मुलिखौ लोंनो हायो। दा बिनि खोथाया बेनो जाहैबाय जे जों सोंदोंमोन जे मानो बेबायदि जेनेबा अपारेसन जानाय बा माबा मोनसे थायोब्ला मानो जाजाया होननानै। जे बिथांजोआ बुंदों जे मानसिनि देहायाव गोबां बेमार बिदि हाबसोनानै थायो। दा एल'पेथि मुलिया ओरैबायदि मुलि, बे मुलिया मोजाङै फाहामा होननानै बुङो आरोखि बिथांजोनि मथेब्ला। मोजाङै फाहामा, बे जिनिसखौ बन्द' खालामनानै दोनो बा सिङावहाय नारसोमनानै दोनो। दा बिथांजोनि मुलिखौ लोंनाय लोगो लोगो बे बेमारफ्रा उथायफिनो आरोखि, उथायफिननानैसो हामो नालाय। दा एल'पेथिया बेखौ दोनखोमानानै दोनो आरोखि जिनिसखौ। दा बिथांजोआ बेखौ बिदिनो फोरमायदों, जिहेतु मुलिया स्ट्रं, दा ओंखायनो जुदि अपारेसन सोरबा खालामनाय दङब्ला बेखौ लोंथ'नाङा। आरो 2 नाम्बार खोथाया जाहैबाय गोबां मानसियानो थायो जे जों एथबां थाखा फैसा होनानै जोङो मुलि लोंदों, मुलि बायदों, दा बेफोर मुलिखौ जों मारै लोङालासिनो थानो। दा बिथांजोआ बुंदों नोंसोर जुदि बिसास खालामाब्ला बे मुलिखौ दोनथ', ओमफ्राय जोंनिखौ लोंथ', लोंनानै जुदि हामाब्ला बै मुलिखौ लोंफिननो हागोन। बिथांजोआ बुंनाय मथे खालि मोननैखौ खनसेनो लोंनो थिनाखै। जुदि बिदि लोङोब्ला मा जागोन, गाव हरनाय मुलियाबो खामानि मावनाय नङा आरो डाक्टारनि मुलियाबो खामानि मावनाय नङा। दा मोननैबो बेखार जाहैगोन आरोखि जिनिसा बेनो। दा माबायदि जायो मुलिफ्रा? दा बिथांजोनि मुलिया बांसिनानो बिफांनि बिलाइ बिगुर बेन्दों, जेरेखम अर्जुन बिफां दङ, खानसिंसा बिलाइ दङ, आरो माखासे बिफां दंबावो जायखौ आं सिनायाखै जानो हागौ, नोंथांमोना सिनायगोन आरोखि। खिन्थु बे जोंनि न'निनो खाथि खालायावनो रज'नाय मोननाय बिफां मोनसे मोननै थानो हागौ, हाजोआवहाय ओंखारनाय। बेफोर मुलिखौनो गासिबो दानस' फिसा फिसा खालामनानै जमा खालामनानै हरो आरो फ्रायभाग आं जा नुदों बयबो गासिबो बेमारनि थाखाय माखासे मुलिया सरासनस्रा एखेयानो, खालि डायबेटिस फैनाया एसे आलादा जायो, फ्राय अलमस्ट गासिबो सेम। दा बेखौ मा खालामनांगौ, सानफ्रोमबो फुं बेलासि ओंखाम जानायनि उनाव फुदुंनानै, जेरेखम जों साहा लोङो बेबायदि फुदुंनानै जिनिसखौहाय दैखौ लोंनांगौ आरोखि, बिदैखौ लोंनांगौ, रोसिखौ। दा बेनो मुलिया बेना बिफांजोंनो जायो, बिदिनो रोसि बानायनानै लोंनांगौ, बिदिनो लोंनांगौ आरोखि बेयाव। दा बिनि अनगायै बेयावहाय मोनसे आरोबाव गिदिर साननो गोनां बाथ्राया जाहैबाय बेनो, नोंथांमोना साननो हागौ जे इसेबां गिदिर गिदिर बेमारखौ बिथाङा फाहामनो हामारोना होननानै। दा आं दाख्लै जेब्ला थांदोंमोन, आंनि न'खरनि मानसिखौ लानानै आं थांदोंमोन, ओइदिनखालि आं माखासे मानसिजों सावरायदों, रायलायदों, बेयाव आं माखासे खोथा बुजिदों आरोखि। गिबि खेबनि थाखाय थांग्राबो गोबां मानसि दंमोन, नैथि थामथि ब्रैथि खेबनि थाखायबो थांग्रा बहुत मानसि दंमोन। दा जायफोर थामथि ब्रैथि खेबनि थाखाय फैदोंमोन बिथांमोनजों आं रायलायदोंमोन जे नोंथांमोना फैफिनदों माबाफोर आराम मोनदोंना मोनाखै होननानै। दा बिथांमोना
ओरैबायदि माखासे खोथा बुंदों दा नोंथांमोना मिथिगौ जे केन्सार बेमारा माबायदि होननानै बेयावहाय बेबो 3rd स्टेज 4th स्टेज माने थांना थानायनि आसायानो जोबोर खमखा दा बेबायदि मानसिया जुदि बुङोब्ला जों रिकभारि जागासिनो दङ मोजां मोनगासिनो दङ ओंखायनो मुलिखौ लांफैदों होननानै नों मारै बिसास खालामा जानो बेयाव सासे नङा सानै नङा सानफ्रोमबो माने प्रत्येक शनिबार ओमफ्राय मंगलबार खालि बियो 200निफ्राय 250 जन मानसिनो मुलि हरो मुलि लानो दा बिनि गेजेराव जुदि नोंनिया 40 जन 50 जन मानसियानो जुदि थामथि ब्रैथि खेबनि थाखाय फैदों मोजां जादों होननानै नों मारै बिसास खालामा बे जिनिसखौ आरो केन्सारा ओरैबायदि जिनिसखा नों डाक्टारफ्राबो लास्टावहाय मा खालामगोन बेखौहाय जों हानाय नंला बा लाब गैला होननानै बिदि बुङो दा बेफोरबायदि मानसिया फैनानै बेयाव मुलि लोंनानै आराम जागासिनो दं स' बे बिथांजोनावहाय बांसिन जायफोर फैयो बे केन्सारनियानो फैयो बे नंगौ ओमफ्राय बिनि उनावहाय बे सुगार पेशेन्टफोर फैयो आरो बिनि उनावहाय बायदिसिना जाब-जुब बेमारनि थाखाय फैयो आरोखि दा अभारअल केन्सारनि थाखायनो फैयो दा बेखायनो जोंनाबो गामियावबो बहुत बिदि बेमारि मानसिफोर थायो जायफोरखौ मोजां डाक्टार देखायनो हायिनि थाखाय हमनानै लादो बे केन्सार बायदियानो जायोबा न'आव गोग्लैसोनानै थायो दा मोजां डाक्टार देखायब्लासो बिसोर बुंगोन बेखौ केन्सार होननानै दा न'आव थाबाथ' मोनथिया दा बेखायनो आं लुबैयो जे सरासनस्रायै बे आइजोनावहाय प्रत्येक शनिबार मंगलबार 200-250 जन मानसि फैयो आरो बेबो मोनसेल' जायगानिफ्राय नङा बे दुलाराय हादर नाङैनिफ्रायनो फैयो बे जोंनि बे लकेलनिल' मानसि फैया बयबो फैगासिनो दङ बयबो मुलि जागासिनो दङ दा आं बेखौनो लुबैयो जे नोंथांमोनाबो जुदि सोरबा नोंसिनि न' खाथियावहाय सिनायनाय मानसि सोरबा दङब्ला खनसे फैनानै मुलिखौ जानाय फै हामनाय हामि उननि खोथा खनसे जानाय फै खारन बे मुलिखौ जानानै जेबो खहा जानाय नङा आंनि मथेब्ला खारन बे बिफां बिलाइ दालाइ बेन्दों बेजोंनो बानायनाय मुलि दा बेनो जायो बे खोथाया दा नोंथांमोना जोंनि बर'निफ्राय जुदि सोरबाफोर फैयोब्ला नोंथांमोना पासिघाट टाउनसिमल' फैनांगौ पासिघाट टाउनाव फैनानै जिखुनु हटेलावहाय नोंसोरो थादो थानानै सोरखौबा बुंबानो जागोन जे बेयावहाय हार्बेलनि मेडिसिन होग्रा बे आइजोनि न'आ बबेथिं होननानैहाय थ' बेनोसै भिडिअ'आ दा नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला आरोबाव जुदि माबाफोर मोनथिनो गोसो दङब्ला आं बेथिंजायनि थायो नोंथांमोना आंखौहाय मेसेज बा कमेन्ट हरनो हागोन दा आं लुबैयो जे नोंथांमोना बे भिडिअ'नि थ्रुयै जे इनफरमेसन मोनदों बे इनफरमेसनखौ गावजों गाव एसे शेयार खालामलायो आरोबाव माबाफोर आं दा बुंखाबाय जुदि माबाफोर इनफरमेसन नांगौबा कमेन्टआव लेट आं हायोब्ला आङो पार्सनेलि आं गाइडेन्स हरगोन बोरै थांनांगौ होननानै गोजोन्थों